गोदान बोसोरनि जागायनायाव चंद्र ग्रहजों लोगोसे नंगौ गोदान बोसोरनि गिबि दानाव जानो नागिरनाय बे बोसोरनि गिबिसिन चंद्र ग्रह लुनार एक्लिप्स 2020 जानुवारिनि 10 तारिखनि मोनायाव न'निफ्राय दा ओंखार रायजोफोर चंद्र ग्रहआ ओरैबायदि गिलु बालु नोंथांमोना न'निफ्राय ओंखाराबाबो जागोन। दा जियानो जादोला रायजोफोर गुबै बाथ्राया बे नङा। गुबै बाथ्रायानो जाहैबाय जोंनि बे बिथां बिस्वजित दैमारि बिथाङा नब कुमार सरैयाखौ माखासे फिननाय हरदों। दा बेनिनो सोमोन्दै माखासे खोथा सावरायगोन। बिस्वजित दैमारि बिथाङा बुंदों नब कुमार सरैयाखौ बेहा BTA दिनै रेखा खामानि मावनायनि अनगायै गुबुन खामानि गैला होननानै बुंदों आरो लोगोसे बर' कसारि नङा होननानै बुंदों। ST सार्टिफिकेट बे ST सार्टिफिकेटखौ डुप्लिकेट बानायनायसो होननानै बुंदों। बे नब कुमार सरैयानि खर'आव जेबो गैला, बेनि खर'आव जेबो गैला, बेनि खर'नि रोसिया गोमालांबाय। दा बे नब कुमार सरैया BTC एरियानि बेरेखा बुंनायनि बागै जेबो खामानि गैला। बे मा मोनसे मोजां खामानि मावदों? जेबो मोजां खामानि मावाखै होननानै बुंदों। जेरै दलं बानायदों ना लामायानो बानायदों ना न'खौनो होदों सोरनोबा, रावनोबो जेबो होआखै। दा बेखायनो बिथां बिस्वजित दैमारिया बुंदों बे नब कुमार सरैया 2 नाम्बारनि मानसि होननानै। नोंथांमोना गोबाङानो आंखौ नब कुमार सरैयानि बागै भिडिअ खालामबाय थानो होयो, बेनिखायनो आंबो खालामनानै होबाय थायो नोंथांमोननो। मा मोनसे गोदान रादाब मोनबाथाय बेनि बागै आं नोंथांमोननो फोरमायबायानो थागोन। नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। नोंथांमोना बेबायदिनो गोबां निउस मोनबाय थागोन। नब कुमार सरैयाल' नङा, बेहाय गोबां रोखोमनि निउस मोनबाय थायो आंनि बे चेनेलाव। हिन्जाव खारनायनिफ्राय, गथ' गोमानायनिफ्राय, हिन्जाव गोमानायनिफ्राय, मानसि गोमानायनिफ्राय, मानसि थैनायनिफ्राय, मानसि बुथार जानायनिफ्राय, जिनाहारि खालामजानायनिफ्राय, बर' सिख्लाफोरा सोरजोंबा दोनखारलांनायनिफ्राय, बर' सिख्लाफोरा गुबुन हारिजों मोजां मोनलायनायनिफ्राय बायदिसिना भिडिअ नोंथांमोना आंनि चेनेलाव नुबायानो थागोन। बिथां बिस्वजित दैमारिया माखासे हारसाजों बे नब कुमार सरैयाखौ माखासे फिननाय होदों। दा बेनिनो माखासे रेकर्डिं दं। बे रेकर्डिंखौ नोंथांमोना खोनासंबानो जाबाय आरो बुजिनानै लाबानो जाबाय। आंथ' बुजिखाया, आंथ' हारसा रोंखाया। नोंथांमोना नायबानो जाबाय आरो बुजिना लाबानो जाबाय। जितु बडलेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एक हल आईन हल সেই মতে BTCত বাস কৰা প্ৰত্যেকটা জাতি জনগোষ্ঠীৰে মাটি বাৰীৰ অধিকাৰ আছে। গতিকে সবৰে অধিকাৰ সমান মাটি বাৰীৰ ক্ষেত্ৰত। তেওঁ নিজে কোনটো কথা কৈছিলে, তেওঁ সদায় এইবিলাক মিছা কথা কৈ ফালে ঘূৰি ফুৰি আছে য'তে ত'তে। তেওঁৰ যিটো কামে নাই, তেওঁৰ ভাল কাম কৰিবলৈ নাই, ৰাস্তা দলং কৰিবলৈ নাই, কাৰোবাৰ শিক্ষা ব্যৱস্থা ঠিক কৰিবলৈ কাম নাই, সমাজখনৰ শান্তি শৃংখলা কৰাৰ কাৰণে তেওঁৰ কাম কৰিবলৈ একো নাই। সদায় তেওঁ অকল ৰাজনীতি, তাৰ কামটোৱেই হ'ল ইলেকশ্যন জিকা, আৰু ইলেকশ্যন জিকিবলৈ ইটোৰ কথা ইটো লগাই থকাটোৱে তাৰ কাম। আৰু কিন্তু সি নিজে মানুহটোৱে এতিয়া সন্দেহজনক, তেওঁ কোনটো 2 নম্বৰ? তেওঁৰ ST চাৰ্টিফিকেট যিটো বড়ো কছাৰী জাতি হিচাপে লৈছে, এই কাগজখন 2 নম্বৰ না বোলে তেওঁ মানুহজন 2 নম্বৰ। মানে নব কুমাৰ চৰনীয়া তেওঁ বড়ো হয় না নহয়, তেওঁ বড়ো কছাৰী হয় না নহয়? সি যদি বড়ো কছাৰী নহয়, সি নিজেতো 2 নম্বৰেই হ'ব। আৰু যদি সি বড়ো কছাৰী নহয়ে, তেতিয়া তাৰ ডকুমেণ্টছৰ 2 নম্বৰেই হ'ব। এতিয়া এজন সাংসদজনে যদি তেনেকুৱা ধৰণৰ 2 নম্বৰী হয়, এই সাংসদজনৰ পৰা ৰাইজে কিমান সুৰক্ষিত, এইটোহে ভাবিবলগীয়া কথা। প্ৰথম নব কুমাৰ চৰনীয়াই নিজক স্পষ্ট কৰকচোন, তেওঁ বড়ো হয় না নহয়, আৰু তেওঁ জনজাতি হয় না নহয়, তেওঁৰ চাৰ্টিফিকেটখন কি সি দেখুৱাই দিয়ক। গতিকে যি মানুহজন আজি ৰাজনীতিৰ কাৰণে নিজে ট্ৰাইবেল চিটত জিকি ফালে যোৱাৰ পিছত ট্ৰাইবেলৰ বিৰুদ্ধে বকি আছে, এইটো সঁচাকৈ ট্ৰাইবেলৰ বিৰুদ্ধে বকি আছে জানো? গতিকে তেওঁ সদায় BTC অঞ্চলত এটা নিজৰ ৰাজনীতি লাভালাভৰ কাৰণে বড়ো অনাবড়োৰ মানে বিষয়টো লৈ ফালে তেওঁ সদায় এটা মানে আতংক সৃষ্টি কৰি অনাবড়ো মানুহক নিজৰ লগত একত্ৰিত কৰি ৰাখি ভোটত ব্যৱহাৰ কৰি থাকিব খুজিছে। बर' हारिनि बेरेखा, बर' हारिनि सुथुर, गावनि राजखान्थिनि थाखाय मा बखियो, मा बुंबाय थायो, हक नकनि मा खोथा लगायनानै होयो गावसोरनि हारसाफोरनि निउसाव। बे नंखाय बाथ्रा फोरमायनानै होयो गावसोरनि निउस चेनेलाव। नाथाय बे नंखाय बाथ्रा बुंनायखौ बिसोरनि मानसिफ्रा नंगौ सानो। बेबायदि मानसिफोरखौ मा खालामनांगौ लोगोफोर? नोंथांमोना मा खालामनो गोसो जायो बेबायदि मानसिफोरखौ? नोंथांमोना दिनैनि भिडिअ'आव गोबां खोथा मिथिबाय जानो हागौ। चंद्र ग्रह आरो लोगोसे नब कुमार सरैयाखौ मा बुंदोंमोन बेनि बागै। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। गुबुन मोनसे गोदान भिडिअ'नि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव।